हेल' गाइस, गुड मर्निं। दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसे बर' होनाय जाबाय। लोगोफोर, नै जि थान्दा खुवाखौसो। नै लोगोफोर, सान जौहोलांदो, खुवायाबो बारा बारा जाहोलांदो आरो नायनो फुनि थाखाय रेडि खालामलायनोसै। आरो लोगोफोर, नै नोंसोरनो फान्थावखौ फिसा फिसा जाखायनो नागिरदों आङो, दा एवना जानो मोजां हायो गोलाव गोलावैनो। ओमफ्राय नैयाव मैगङाथ' मोजांमोन, लाइ लाफा कुथ्रा बुथा दंमोन, खारदै गोबाब नादो जानो लुगैसोदोंमोनहाय आं लोगोफोर। नाथाय ना होफैग्रा लायग्राबो मानसि गैया, लुगैनानै थासिगोन आरो। ओमफ्राय बेखौनो आं सानबाय मैद्रुखौनो जानोसै होनना। बेनि मैगङा मोजांखा, लाइ लाफा मैद्रु बोथिसे जाना होनि होननानै। ओमफ्राय बयलार बेदर एवनोसै, ओमफ्राय बिखुनजोआ फारौ बेदर हरदोंमोन, बेखौबो एवनोसै आरो मोननै मोननै। नै लोगोफोर, बिखुनजोआ हरनाय फारौ बेदर दरनैसो, बेखौबो एवनोसै। ओमफ्राय नै पियास फानलु बेफोर जगार खालामना लाबाय, लेग पिसबो लाबोदों। नै नायदो, मटर गरनैसो होबाय। ओमफ्राय नै सारायखौ थिखांखाबाय आरो नैखिजा दालि रुदोङो अलपमान, नानिनो होनो ओंखामाबो मोनखाबाय आरो आंना। नोसै नै पियास दरसे फिसा होदो, ओमफ्राय फानलु थाइसे। लोगोफोर, सेमब्रनो होनानै आङो। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। आं मैया ब्लगखौ फोजोबनाय जायाखैमोन, मानोना आङो दाना खानसेनो बानायनानै खानसेनो होनो हाया हाया जाथारबाय। ओमफ्राय दिनैबो लाबावनाय जाबाय फुंनिफ्रायनो। ओमफ्राय जा थान्दा गुसुहाय, मागोबो सफैगासिनो नङा होमबा लोगोफोर? जेथिया मागो खाथि खाथि सयो होमबाथायनो खुवा थान्दाफोराबो बारा बारा जाबो होलांगासिनो आरोना। ओमफ्राय नै फुंनि साहा पानि ओंखाम ओंख्रि बानायलायनोसै, सिखारबाय नालाय बेनोसै आरो खामानिया। बेखौनो नोंसोरनो देखायबाय थानाय जायो, शेयार खालामनाय जायो। फुंनि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, जि जोम सुनाय, बेनोसै आरो जोंनालाय नङा बहाथो बाहेरफोराव थांनानै नै इयो ओरै गुवाहाटि, ओइ शिलं, ओइ हिमाचल, बहा बहा बेरायनो, बहा दिल्ली बेरायनानै जायगा देखायनो हानोसै नङा होमबा लोगोफोर? न'आवनो थानानै मावनाय दांनायखौनो नोंसोरनो शेयार खालामो, देखायनाय जायो आरो। ओमफ्राय आंहाबो मोखां दै सुल' सुनानै लाबाय, नानियाबो उन्दुफिनदों आरो उथिदोंमोन। ओमफ्राय आं दा साहा पानि खालामहैलायनोसै लोगोफोर। साहा लोङाबाथ' जाथारानो, फुङाव खलासे साहा लोंनो लुगैयो। ओमफ्राय आरो माबानोसै, नायलांबाय थादो। फुंनिफ्रायनो दा ब्लग स्टार्ट खालामलायबाय नालाय, मा मा देखायलांनो हायो। मैया सालबारिनिफ्राय थासिमलि लाबोदोङो, बिखुनजो मोना थांदोंमोन बाहागिनि, बिसोरखौ लाबोफानो होदो। ओमफ्राय आरो नै माबा लाबोदों, मैखुनबो लाबोफादों, मैखुन। मैखुनबो लाबोदों, मालाय मैयानो एसे एवना जालायदोनो, आं जानाय जादिया। नै बेखिनियावनो 30 थाखा गुसुथारहाय। बेखौ रुनोसै सादो जानो गुदुं गुदुं जानो रुनोसै लोगोफोर, गुदुं गुदुंनो, बोथोरा थान्दा जि रुनानैसै आरो गुसु जाजोबना दं, फ्रिजाव सोनानै दोनदोंमोन आङो। होबाय होबाय होबाय। लोगोफोर, सानजौफुनि लुगैलायबाय गाइखेर थानायखाय साहा फुदुंलायबाय अलप। ओमफ्राय जाबाय, दै होथ'वाखैनो, एवफ्रामना लाग्रोनि मोजां। बाबुआबो स्कुल थांदोनाय, जोंहा मामिदो निसितादो आंजोल'। बोथोरानो नुदोना दोमैलुलु, माने गुरै माबायाखैनो। ओंखामाथ' मोनबायानो। ओमफ्राय नै उबो उन्दुदोंमोन, उथिबाय नानिया, उथिबाय। ओइनो मुरि दोनदोंमोन आं दानि, ओमफ्राय माबाबाय नै। बोथोरखौ नायदोना लोगोफोर, जा बोरै माबा आरो सान्दुंबो गैया। दुब बेफोरबायदियाव बोरै जि राननो ना, नङा होमबा? जि फोरानहैगौनि आङो। नै आरो लोगोफोर, आङो मैगं गोथां जिखुनु संबा जेरै पालें हक, मुला बिलाइ हक, बिदि लाइ मैगं ओरै संबाना मानोबा खर'आव सिन्दां दां मोनामनाय मोननानै गेस उथिखांनाय हेन मोनो। मानोबा बिदि जायोथाय? नोंसोरबो बिदि मोनो नामा लोगोफोर? आंखौ मानोबा हाथ्रा खर'आनो सिंदां नां मोनो। ओमफ्राय निजे संनो हाया दे आङो, मालाय संबा जानो हायो अलप सलप। ओमफ्राय मानोबा बोरैबा होनो मुला बिलाइखौबो जानो हाबाङा, मालाया एवना होबासो आं जानो हागोन। ओमफ्राय निजे एवनो हाया, खर' सिन्दा नां मोनो। दा बैखौ एवनायखौ आङो मोनामनाय बोरैबा मोन्दों आरो मैद्रु बेयाव थाव अलप होदो, थेवबाबो बिदि माबाखौ माने गेस बोरैबा मोनामखांनाय मोना, बोरैबा नांबाय दं खर'। मानोबा बिदि जायो? आवगायनिफ्रायनो बिदिखान्थ' आङो जानो जायानोमोन आङो मैगं ओरै बारा जाबाङा, बेखायनोथ' ओरै माने सोरबा सोरबा बिदिनो मोनो ना माबाथाय। अ मा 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 जाखो? ओंखाम दौखांबाय र', इनोबो दालिदो ओंखाम होबाय आङो नानिनोबो। हनै गलाङो ना खायस्ला खुस्ला जाबाय थायो जनायानो खायथा खुयथा। नै बिलाइखौ नाख्रुबना होबाय आं, इयाव एसे नाबाय। दुन्दिया फानलु थाइनै होबाय, बिलाइ थाइनै। र' गलांगोन दा, सिदा जना था, खायथा खुयथा जाबाय थायो माबा। फुथुना दोनदोंमोन नै मान्थ्रु मान्थ्रु नै फैदोंबाय दङ नै फिसाजोआ। नै आं बेयो फैनो नागिरदों, आयै गारियावसो फज'नांगोन खोमा इखो। नै नै ओंखारबोहरनो नायाखै। गुसु बार थान्दालाय खुवा फैजोबदों, थान्दाथार। आंना लेस्रि बिफाङा गैला नै, थैलांबाय। ओइ बैग्रि बिफां फांसे दं आरो जा मोजां गोदै स्राम स्राम, थाइब्रै थाइबासो जाबायानो खानानै, एबारसो गोदान थाइदों। लोगोफोर, आलौवा जानानै बिबार बारगौ बबेबा थैहोलांबायसो दं, माबा सेवहोलांदों, थैयाखै मिथिया। मैया इखौ दानना होस्रांदों आङो। बारबो बारसोबाय दं, सिबु सिबु जाजोब्बाय। अ मा र' समायनाथार बारदोहाय।